दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सासे आफादगिरि हिसाबै बे पेन्डामिकनि समाव कर'ना भाइरासनि समाव रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो? गिबियावनो गासैबो रादाब एजेन्टनि सिम आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाग्रोबाय आरो आं दिनै जि सोंलुखौ सोंदों बे दिनै गिथावना रुप लादों। सारा जगतखौनो दिनै सिगिग्लुंदों। सारा जगतावनो बियो महामारि हिसाबै जादों कभिड-19 पेन्डामिक दा जि परिस्थिति बे परिस्थितियाव जों साफ्रोमबो सुबुङा गाव गावनो सांग्रां जायाब्ला बिनिफ्राय रैखा मोननाया जोबोद गोब्राब। दिनै बिनि थ्रुयैनो आं खावलायनो लुबैदों जोंनि साफ्रोमबो आइ आफाखौ लोगोसे सुबुं माहारिखौनो जाहाथे सोरखारा भारत सोरखारजों लोगोसे आसाम सोरखारनि जि बिथोन हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जि बिथोन होदों बे बिथोनखौ मानिनानै सोलि। जोङो बयबो गावनि खुगाखौ फांथे मास्क गान आरो 20 एबा 25 मिनिटनि गेजेर गेजेर सम बिनि उन जाहाथे आखाइखौ सुबाय थायो आरो सोरबा मानसिनि खाथियाव गसङालासिनो ओरैनो दा बुंबाय 6 फिट गोजानाव थानांगौ। सिगाङाव बुंदोंमोन 1 मिटार बा 1.5 मिटार दा 6 फिट माबायाव थानांगौ होननानै बुंदों। गतिके जों बेखौ जेब्ला फालन खालामो आरो दै गुदुं एबा लाल साहा गरम बा मस्लाजों बानायनाय हाइजेंजों बानायनाय साहा हालदैजों बानायनाय साहा बेखौ जोङो सम लोंबाय थायोबा जों बिनिफ्राय आरोग्य मोनो। आं बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि साफ्रोमबो आइ बाबामोनहा बे बिथोनखौ मानिनानै सोलियो अब्लानो जों बारग'गोन। बेथ' सरकारा दाखालि 8 थारिखनिफ्रायनो बे मोनसे सुबिदा होबाय जे मन्दिर मस्जिद आरो चार्च बेफोरावहाय माने मानसिफ्रा फुजा खालामनो हागोन नाथाय ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनानै दानि जितु आं बुंलांबाय जे 6 फिट गोजानाव थानानै बे माबाखौ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो बेथ' बिराद गिदिर मन्दिर दिनै उदालगुरि जिल्लानि जि मन्दिर बे मन्दिरनि फ्रन्टआव थानानै आं बेखौनो बुंदों जे बेहाय खमावबो 25 जनसोआ आरामसे होनो हायो मोखाङाव थानानै आरो मोखांखिनिया आरो उनावहाय थाबावनो हागोन 25 बा डाबल जाहैगोन 50 जन 60 जना आरामसे बेहाय होनो हायो आरो गतिके बेवहाय आं लुबैदों जिहेतु सारा बिश्वआव दिनै जोंनि यज्ञखौ माने बे मोनसे पेन्डामिक माबाखौ होबथानायनि एबा प्रतिरुधनि थाखाय यज्ञखौनो प्राधान्य खालामदों। इटालियाव जों नुदों आमेरिकायाव जों नुदों आरो इण्डियाआव रामदेबआ बेखिनि बाथ्राखौ बुंगासिनो दं जे यज्ञखौ बाताबरणखौ बियो मोजां खालामो। थाइजौ बनखौ लानानै जोंनि जिथु प्रसाद दङ बे गासैबो माने एलिमेन्ट्सआ बे माखासे प्रसादा जोबोद मोजां होननानै बुंदों आरो बेखायनो जों एसे गोग्गानांगौसो। दिनै जोङो मा खालामनांगौबाव जों ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनानै अखण्ड यज्ञ लाखिनो हायो। बारा फैनो नाङा सानसेयाव जों 25 जन लेंहरबाय आरो गोजान थानानै बेखौ होबाय। दा बे मोनसे माबा आरो बेखौ खालामोबा लकेलिटि जों बर'नि अनगायैबो गुबुन जेरैहाय मारवारि सम्प्रदाय दङ बिहारि सम्प्रदाय दङ जायफोरनाखि हिन्दु फिलसफिजों थांनाय बिसोरो हयथ' बेवहाय एसे एनैबो माने प्रसाद माबाफोरखौ बुथुमना हरनो हागौ आरो बन आखारखौ। बेबायदिफोर माबाफोर राहा लादों नामा बे समाव? राहा माने आं दाखालि एसे सावरायदों आरो बेखौ दा लोमजाना होलायबाय माबाया जोंना हेल्थ डिपार्टमेन्टनि मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एसे अहुस्थ' जानानै दङ। जों बेखौ लोगो हमनानै जों सानदोंमोन जिहेतु 8 थारिखनिफ्राय होनो हाबायब्ला जोङो खमब्लाबो 7 जन पुर'हितखौ पारमानेन्ट दोननानै मोनसे अखण्ड यज्ञ उइकनि बे प्रतिरुधनि थाखाय बेखौ होबथानायनि थाखाय आरो कभिड-19खौ होबथानायनि थाखाय बिनिफ्राय बारग'नाय राहा नागिरनानै जोंनि यज्ञखौ जिहेतु प्राधान्य होदोंब्ला जों बेखौ 1 सप्ता मोनसेनि जुनै यज्ञाहुति होनि आरो बेवहाय 7 जना बेवहाय बिसोरो सोलाय सोल' माने खामानिखौ मावबाय थागोन। जों मानसिफ्रा गावबागाव ओनसोलनिफ्राय धरक उदालगुरि जिल्लानिफ्रायबो थांनो हागोन 15-20 जना थांबाय बबेबा मोनसे जिल्लानिफ्राय सानसे 15-20 जना थांबाय बेबायदि रानै जों सप्ता खनसेयाव बेखौ फोजोबनायनि मोनसे प्लान लानि आरो बेखौ आं अलरेडि गुबुन मोनसे एजेन्ट गुबुन मोनसे इन्सटिटिउसन बिसोरजों रायज्लायदों आं बिसोरनाव हेल्प बिदों
जे बेंकखौ हाद्रायाबाबो इसेबां खरसखौ हाद्रायाबा बिसोरो सानसेनिखौ होनायनि खोथा होनदों आरो जेरै हेरिटेज फाउन्डेसन दं RSS दङ बिसोरो बेखौ हेल्प खालामनायनि खोथाखौ बुंदों आरो आं अलरेडि रायलायबाय बेखौ रायलायनानै ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय मा हेल्थ मिनिस्टारजों जों बेखौ रायलायग्रोनांगोन आरो पारमिसन लानांगोन आरो आमथिसुवाथ' नैबे मंगलबारावनो जासिगोन फैगौ मंगलबाराव जागोन दिनै माबा नङा होमबा बुधबार नेक्स्ट मंगलबारावनो आमथिसुवा गतिके बे आमथिसुवानि सिगां रायजो राजानि मोजांनि जुनै COVID-19नि प्रतिर'धनि जुनै जोङो रायजोयै हाद्रायाबाबो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनानै बयबो बिनि सिगाङावनो जग्यखौ होनाया मोजां बिनिफ्राय बायनानैथ' होखायोआनोसै नङा होमबा आमथिसुवा माने आमथिसुवा नांनाय लोगो लोगो बिनि सिगाङाव जग्य होयो संक्रान्ति मा होनो बेखौ आमथिसुवानि सानसे सिगांखौ मा होनो ओरैनोथ' संक्रान्तिसो होनलाबाय नङा होमबा थ' बे संक्रान्ति समाव बयबो गोसो मोनस्रालायनाय होदो बिनि उनाव बायनायनि उनाव खेबसे हैदो बेखौ ब्रह्म समाजखौ बे आमथिसुवाखौ सानबेसे फालिनायनि थाखाय खावलायनो सानो नोंथाङा दाथ' जग्य हिसाबै अखन्द लाखियोमोन सप्तासे बा माबा बेबायदि जों नुदों बेलेग बेलेग जायगायाव इभेन दाबो गावबा गाव बेक्तिगत भाबैबो जोंहा सासे दङ गौतम रय होननाय फाल बे जोंनिनो ससि महन बाबानि शिष्य लखिमपुराव बियो हारसिंनो 15 दिन फालन खालामो थिग बिदिनो बेबायदि गोबां माबाया मावो माने आलादा आलादायै मावो आरो आं बेखौ माने सप्ता खनसेखौ लाखिजानो लुबैयो आरो जेने जोंनि माबाया आफादनिफ्राय नोंथांमोननि बे ब्रह्म माबा थानसालिखौ माला बेखेवनाय जागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ बेखौ माखासे बुस्थु दंबावो होनदों दा साउन्डनि माबा होनदों स्पिकार लागायनाय इन्जुरावहाय बे जोब्बानो हयथ' नेक्स्ट मान्थनि बिथोराव बेखौ अपेन खालामगोन बेबायदि बे ब्रह्म मन्दिर लुफुंनायाव सोरखारनिफ्राय माबोरै हेफाजाब मोनदों सरकारनिफ्रायथ' बेबायदि इसिबां मानि माबा मोनद्रायाखै साफा सानै सोरखारनि जायफोर मानसि बिसोरनि बादै जों खोनानायाव एमपिआबो एसे हरदों गोदान एमपिआ सयखिया आरो बिनि सिगाङाव रिहन एसे हरदों आरो बिदिनो सरन बर' MLA बेबो एसे हरबाय बेखौ खोनादों खिन्थु एज बे बेक्तिसो ना मासो जों मिथिया खिन्थु सरकारथार हिसाबै एसेबां फैयाखै सरकारथार होनोब्ला जोङो नियार एबाउट 50 लाखसनि गाहायाव जों नुफेरा बेबायदि माबायाव आरो दान होनायाव गतिके बेखौ गभर्नमेन्टआ धोरोमारि अनुष्ठानाव बिदि हरा थारमाने हरो दाथ' हरनाय नुदों दाथ' हरनाय जे सत्रायावथ' खौथि थाखा हरो बोसोरे ओमफ्राय नै दा बे गभर्नमेन्टआ थांनाय फेब्रुवारि दानावहाय डिक्लार मोनसे होदों बेवहाय जोंनि बिनायनिफ्राय 8टा माबाया इन्सटिटिउसनाव मोनदों आरो जेरैहाय जोंहा रौमारि आश्रम ज्योति आश्रम दङ ब्रह्म ज्योति आश्रम बेनो 10 लाख थाखा दाखालिबावै होबाय बे पेन्डेमिक जिथु डिक्लार जादों बेनि बन्द माने लकडाउननि सानसे सिगाङाव बिसोरखौ लेंहरबाय ओमफ्राय दा चेक लायनांगौ लायनो हायाखिसै आंनिसिम मोनसे बिसोरो माबा हरबाय माने थेंक इउ हरदों बे मोनसे आरो गसाइगावनि मा होनो गसाइगावनि जोंहा अन्थाइबारि आश्रम दङ अन्थाइबारि ब्रह्म सेबाश्रम बेयावबो 10 लाख आरो बिनिफ्राय ओजोंहाय नौस्रि आश्रम बेबो 10 लाख बेबायदि जोंनियाव 8टासो माबाया मोनबाय आरो बेखौ आं गावनो एमपिजों जोंहा बिश्वजित दैमारि सारजों बेजों 2 बोसोरनि सिगां आं रावलायनानै बे लिस्ट बिनायाव आं लिस्टखौ होदों एप्लिकेसन गांसे गानना होदों आरो बेबायदिनो बे फैदों आरो दिनै जोंनाव बे जादों ओमफ्राय प्रत्येकटा माबाया 30 बोसोरनि जुदि सिगांब्ला गायसनजानायब्ला जिखुनु हिन्दु धर्मनि माबाया गायसनजानायब्ला अनुष्ठानफ्रा बिसोरनो भारत सरकारा होनायनि मोनसे सुबिदा दं नङाबा बबेनिफ्राय फैनो भारत सरकारा भारताव जेसेबां हिन्दु दङ माबा धोरोमसालि बे धोरोमसालिफ्राव होनायनि मोनसे माबा लादों बिसोरो जिहेतु बेलेगफोरा जों नुदों वेस्टार्न जायफोरखौ जों वेस्टार्न होनना बुङो जायफोरखौ बुद्धिस्ट होनो बिसोर बाहेरानिफ्राय थाखा फैयो जायफोरखौ इस्लामिक होनना बुङो बिसोर आरबनिफ्राय थाखा फैयो बाहेरानिफ्राय थाखा फैयो जोंनाथ' बिदि फैया बेखायनो जों इण्डियानि गभर्नमेन्टआ इण्डियाखौ नायाब्ला सोर नायनो बे मोनसे जों खोनानाय बाथ्रा आरो बेखायनो मोनसे समाव ओरैबायदि मोनसे रिपर्ट लाबाय जे जायनि माबाया जेसेबां दङ बेखौ माने थाबैनो गावबागाव एलेकानि गावबागाव कनस्टिटुवेन्सिनि MLA नो रिपर्टखौ होनांगौ आरो रिपर्ट मथे
MLA बेखौ साबमिट होनांगौ होननानै। बे समाव बिस्वजित दैमारिया नोंथांमोननि बे ब्रह्म समाजखौ अनसायदों बेखौ लानानै मा साबायखर बावनो सानदों? बिथांखौथ' जों धन्यबाद होनांगोन मानो होनबा मिरु आफादाव बियो 20 लाख थाखा दा कमिउनिटि हलनि थाखाय हरनानै दोनदों लकडाउननि थाखाय बे बिस्वजित दैमारि सारा MP आ हरबाय बियो आरो दाखालि रायलायनायाव बुंबावबाय रलै बे माने दाथ' लकडाउन जाबाय आरो आं फैबावबायना मानो गिदों बे खोथाखौ बुंदो आरो बेनो।